ইতিমধ্যে ঘোষণা কৰিছিলোঁ আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই সঞ্জয় নাৰ্জাৰী আৰু ৰামপ্ৰসাদক 1 লাখ টকা দিছে আৰু আমিও বিটিআৰ চৰকাৰৰ পৰা কি দিব বুলি কওঁতে আমি কৈছিলোঁ যে দুখন তেনেকুৱা আমি ই ৰিক্সা চাহ দোকানটো দিম। গতিকে আজি তেখেতসকলৰ কাৰণে আছে অহা 20 তাৰিখত আমি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ হাতেৰে তেখেত দুইজনকো এই চাহ দোকান দুখন দিম। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।